बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जादों जोंहा द 47 दि बेनियाल कनफारेन्स बर' ख्रिस्टियान बर्डनि आरोना बे जोंहा जादों आम्बागाव दखरायाव दिनै जोंहा 21 अक्ट'निफ्राय जानानै जोंहा दिनै मा होनना बुङो 23 अक्ट' रबिबार बेलासेनि सेसन दायो आङो फुंनि समावबो फैदोंमोन नाथाय भिडिअ खालामदों नोंथांमोननो बेफोरबायदि माबा खालामनाय जायाखै आरो भिडिअबो आपल'ड होनाय जादों नाथाय दायो आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर जोंहा दिनैनि जि बेलासिनि हाबाफारि जादों बिसिबिनि मेन गेटआ जोंहा नैबेनोमोन दे लोगोफोर आरो दाखालि मोनावसो दिन्थिनो हरावसो भिडिअ खालामनाय जादोंमोन सानाव खालामनाय जायाखैमोन खिन्थु दायो नैबे दिनै रबिबार बेलासि समाव एसे खालामबाय आरोना जोंहा गोबां मानसिफ्रा नैबेयाव फटक लालायसोदों आरोना बिसिबियाव फैनानै माने मोनसे मेम'रि थानांगोन ना ओंखायनो बिराद फटक लादों आंबो लाबाय सेलफि नै बिदिमोन आरोना सिम्पोलै बनायदों गेटखौ बेयाव लिरनायखौ नायनानै लादो जोंहा पेन्डेला नैबेनोमोन आरोना
नागिरदों अ फोरबो बोलोग्रानो जोंनि गाबज्रिनायखौ खोनासं गेदेर रंजानायनि बे जुथुमायाव गाहाय बुंथिगिरिया नै बिथिं दङ आरो भिडिअनि गेजेरजों नुगोन नोंथांमोना बेनिफ्राय आरो जोंहा नै माबायदि मानसि जादोंमोन आरोना दायोथ' जोंहा प्रग्रामा जोब्बाय बेलासिनि प्रग्रामा बेनिफ्राय आरो दा मोनाव लास्ट सेसन दङ आरोना लोगोफोर जोंहा आइजोफोरा नै आलासिखौ लोगो हमदों जोंनि गाहाय बुंथिगिरिया नै बिथाङानोमोन नुगोना जोङो गाव कफि लानाया दे आगमाय जोंहा सारा राव रानस्लायगिरिमोन दे भिडिअआव नुगोन लोगोफोर खोनासं नायनो हागोन मेसेजखौ दे सार गोजोननाय थाबाय बिजाबा जोंनि बे रिसेपसन अफिसावहाय थांगासिनो दङ जायफोर नांगौ नोंथांमोना थांगोन लिमिटेड बेनिखायनो थांनानै बिजाबखौ लाहैगोन बेनि थाखाय खावलायनाय जाबाय जोंहाथ' दायो बेलासि सम मा होनना बुङो सेसना जोब्बाय दायो अखाबो थाइफ्रिदों दे लोगोफोर अखाबो फिसा फिसा हादों दा मोनानि सेसना मा जागोन बेखौ मिथिथ'ला
लाहैनो हागोन अखाया गोबां फैयोब्लाथ' थारमाने मोनाव दिगदार जानो हागौ आरो प्रग्रामा खिन्थु इसोर दङ फोथायनांगोन इसोरनियावनो जोङो है मोजां दे एसे गलाफोरथिंनो हाबथिंनोसै मा मा मोनो मा मा नायनि र' 뭐하? 뭐배 호텔라? 그라 시리 마트니 시리. 난 가봐해. 쿠폰 나 가. 난데. 응. ओरैबायदि भिर जानानै दङ दखानफोरानो मा मोनजायोना इसोरो दखानाव लोगोफोरा दखानावनो दंखायोनो जाहा बिराद थिगा माथो नोंसोरो दानखादों हा अनासि ना गोरा मोनलै मैया जानाया दिनै ना गुरैदां आलि जाबाय दे बिसिबिनि मेन गेटआ जोंहा नैबेनोमोन दे लोगोफोरा दाखालि मोनावसो दिन्थिनो हरावसो भिडिअ खालामनाय जादोंमोन सानाव खालामनाय जायाखैमोन खिन्थु दायो नैबे दिनै रबिबार बेलासि समाव एसे खालामबाय आरो ना जोंहा गोबां मानसिफ्रा नैबेयाव फटक लालायसोदों आरो ना बिसिबियाव फैनानै माने मोनसे मेम'रि थानांगोन ना ओंखायनो बिराद फटक लादों आंबो लाबाय सेलफि नै बिदिमोन आरो ना सिम्पलै बनायदों गेटखौ बेयाव लिरनायखौ नायनानै लादो